Hello, खुलुमबाय नोंनि मुङा मा? आंनि मुङा केन'सा दैमारि। दा नों फरायबाय थादों? बिथिङाव फरायदों? भलिउमखौ बारायनो हायो बेयाव। बेखौ भलिउमखौ बेसेबां फरायदों? नोंथां क्लासाव फरायदों नोङो? खुलुमबाय होनदो। ए भलिउमखौ बारायना होजोब बेखौ भलिउमखौ जेनेबा बिथांनि आंनो केन'सानि न'आव आं बेरायनो फैदों बिथांनि ब्लग बानायनो फैदों आरो बिराद जोबोद मोजां फिल्म बानायो एलबाम बानायो नों मोसानो रोंसोयो मा गित मोसायो नोङो मा गित मोसायो रमान्टिक ना बर' ओमफ्राय मा रमान्टिक ना गस्पेल ओमफ्राय गासिखौबो बिथांनि केन'सा दैमारिनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हो आं बेनि नामखौ बे स्क्रिनाव होना होनोसै दे बिथाङा केन'सा दैमारिनि चेनेलखौबो साबसक्राइब खालाम केन'सा दैमारिया जोंखौ थान्दा लोंहोबाय सिंग्रा आरो दाउदै अनेक जाहोबाय जोंखौ दायो आं मोनसे केन'सा दैमारि न'आव फैदोंमोन आलासि जादों ओरैनो बिथांनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हो सेन्टार खालामदों बे गामिनि मुङा मा? सरनगाव माजों थांनाय लामा बियो? बे लामाया उदालगुरि आरो बेथिं थांनाया? बिथाङा गामिनि नामा सरनगाव नोंथांमोना सरनगाव गामियाव बेनि केन'सा दैमारिनि सोरबा ब्लग बानायनो हागोन सोरबा गोसो जादोंब्ला सोरबा ब्लग बानायनो गोसो जादोंब्ला बे केन'सा दैमारिनियाव ब्लग बानायनो हागोन आरो मोजां मोनदोंब्ला बेनियाव सुटि खालामनोबो हागोन बिथाङा सरनगाव गामिनि मुङा दे बिथांनि चेनेलखौबो साबसक्राइब खालाम दे नों माबा बुंनो हायोबा बुंदो नोंनि चेनेलखौ बुंना हो दे बेयाव आंनि चेनेलनि नामा केन'सा दैमारि नोंनि चेनेलखौ आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना बुं आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालाम दे जागोन दे जाय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम दे बाय बाय जय बर' हारिनि जय